गोजोन बेलासे फैयै फैयै समा बाग्लायलांबाय मैया बेखौ खननो नांगौमोन नाथाय एसे समयसा जानायाव हेंथा सोमजिनायाव खननो हायि जाहैबाय बेखौनो दा खननो सानबाय गोरोन्थिफोर जायोब्ला निमाहा होगोन गासिबो इउटुब आरो फेसबुक नायगिरि मित्रफोरनिसिम गुरैयै निमाहा बिख'नानै जागायबाय खन्थाइनि मुं थोंनै आथेंनि आंनि थोंनै आथेंनि आंनि बियो दोंसे आंनि जारिमिननि खन्थाइ मोनसे फरायसालियाव फोरोंनाय आरो मावनाय बेफोर जाथायफोरा बेवहा गोहोम खोख्लैदों मिन्थिजादों बेखौनो आं बे खन्थाइयाव महर होनानै आं बेखौ खननो सानबाय कलागुरु विष्णु राभा बिद्यापीठ बर' बिजों बै गेजेर फरायसालियाव फोरोंगिरि आरो गोजौ फरायसालियाव पियन मासियाव थांखि नं 4 इं 20/9/1993 मायथाइ आङो मावदोंमोन कलागुरु विष्णु राभा बिद्यापीठ बर' बिजों बै गेजेर फरायसालियाव फोरोंगिरि आरो गोजौ फरायसालियाव पियन मासियाव थांखि नं 4 इं 20/9/1993 मायथाइ आङो मावदोंमोन कलागुरु विष्णु राभा बिद्यापीठ बर' बिजों बे गेजेर फरायसालियाव फोरोंगिरि आरो गोजौ फरायसालियाव पियन मासियाव थांखि नं 4 इं 20/9/1993 मायथाइ आङो मावदोंमोन सानै लोगो फोरोंगिरि आरो सासे चौकिदारबो गाव थांखियाव मासि दङमोन सानै लोगो फोरोंगिरि आरो सासे चौकिदारबो गाव थांखियाव मासि दङमोन थोंनै आथेंनि आंनि गंनैयाव होनाय नाव बादि थोंनै आथेंनि आंनि गंनैयाव होनाय नाव बादि बै दुखुनि मावथांखि मोगथाङाव महर आंनि सुखुनि साख्रि बराद बिथाइ हानाय जायासै बै दुखुनि मावथांखि मोगथाङाव महर आंनि सुखुनि साख्रि बराद बिथाइ हानाय जायासै फरायसुलि फरायसुलाफोरखौ मिनिना फोरोंनायाव नों सान बारबाय फरायसुलि फरायसुलाफोरखौ मिनिना फोरोंनायाव नों सान बारबाय फरायसुलि फरायसुलाफोरखौ मिनिना फोरोंनायाव नों सान बारबाय गोरोन्थिफोर जादोंब्ला निमाहा होगोन एसेनोसै दिनैनि थाखाय गोजोन बेलासे एसेनोसै